मा लागोन जुलाफि जुलाफि आंनिखौ ओइ একটা টেক্সট করব मेला दं नै मेला मेला जादों मेला सानो दे बुनिया बुजा नै हेपि हलिनि मेंनानै मा जाफैखो जों मेलायाव देखायनो नै बुजिया दं बुजिया गुदुं संगाय खोना फैनाय बादि नुबाय दिनो हेपि हलिनि अबस्था नायजाला जागासिनो सम गैया रायलायनो सम गैयाना बिराद ओंखामा उदैया लावला जोब्बाय आरोना मोथो मोथो लोथो जाजोब्बाय माने आयना दं आंजों लोगोसे आया दैया हनै हेलौ माइखौ नारो मानसिया थैबाबो नांजोबाबो माइखौ दं जोब्बाय गोथांबाय दोनजोबाय फैना लायगोन गलाव सोंना लायगोन बायला मा दरखार बायला गलाव लायगोन फैजिबा मोजां नङा नोंसोरा फोरबे ओंखाम उखैना मेथाइ जाबाय आरोना फुजा सोलियासे नै फुजा सोलि दल जात्रानि मुङाव फुजा होदों आरोना मन्दिर बियो आखौ ने मैसो गारमा दंबावो ने हांसो गारमा हांसो गारमासो ना मैसो गारमा नङा मैसो गारमाबो होनो मा जाखो जोङो बिदि साखियो आंखौ बिदिखौ मारै जायो मिथिया एकदम नाजाखाया बाब हेपि हलि गेलेनानै मेंनानै जों दा नै मेथाइ जागासिनो थांसै न'आव गोयिं हम हामारा गोयिं टु एट हम ना मा होनो सोरबा नोंसोर हिनजामलै हिनजाम माने हिनजामलै बरिया जों दा थांनो ओंखारबाय आरोना चेनेलनि सिख्लाफोर कमेन्ट खालामग्राया आंखौ लायना मायो सिंगेलसो औ सिंगेलनो बिथाङा लानो हागोन आरोना सिंगेल आयनाया नै माबायदि नांदों आयनाखौ नायनाय आयौ नै गोलैबाय जानांगौ खोथा गैया मेला नायबाय गासिबो दल जात्रा मेलानि दिनै फार्स्ट अपेनिं नायबाय जोंना VIP गारिया रावबो बायनो हाया बिदिखौ जों नङाबा थांगोरसै जात्रा